कसुगाव दखरा एबसुनि बानजायनायाव गथ'सा सानजों लोब्बा लाखिनानै ड्राग्स बाहायनायनि हेंथायै हानजा सुरदों। बड'सा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बिथांखि बायदियै बर' हारिनि गेजेराव गोजोरथियारि सोलायनाय आरो लाइमोनफोरनि गेजेराव फेग्रा मुवानिफ्राय जानखार खालामनांगौनि थांखिजों कसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै गथ'सा सानजों लोब्बा लाखिनानै ड्राग्स बाहायनायनि हेंथायै हानजा सुरनाय हाबाफारि खुंफुङो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, गसाइगावनि मेजिस्ट्रेट गौतम महन्त आरो इउएन एकाडेमिनि गाहाय फोरोंगिरि सुशांत नार्जारीजों लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरि, फोरोंगिरि आरो फरायफुनाय फरायसाफोरनि मैखोमै बाहागो लानायाव बे हाबाफारिया जाफुंसार महरै खुंफुंजायो। दिनै कसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि बिथा खालायनानै एन्टि ड्राग्स सायावहाय रेलि खालायनाय। दिनै जों मिथिगौ ड्राग्सआ मोनसे डेन्जारास, बियो जाय सुबुङा बेखौ बाहायो बिनिफ्राय आरो बियो मालाबाबो जानगाराव जानो हाया। दा आरो जाय सुबुङा बे ड्राग्सखौ बाहायो आरो बिनिफ्राय बियो मुक्ति मोननो हाया। दा बेनि थाखायनो जाय जिनिसा जोंनि देहा सोलेरखौ एफेक्ट खालायो बे जिनिसखौ जोङो बाहायनायनिफ्राय जानगाराव थानायनि थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैहाय जों मिथिगौ ड्राग्सनि गेजेरजों गोबां न'खरावहाय खहा जानायखौ जों नुनो मोन्दों आरो ड्राग्स जानायनि गेजेरजों गोबां जोंनि न'खरनि थासारिया दावराव दावसि जानाय, न'खराव नांलाय खमलाय जानाय, बुलाय बुसि जानाय बेखौ जों नुबोदों। आरो लोगोसे ड्राग्स जायफोर एडिक्ट जाबाय बिथांमोनहा दिनै अबथिरा न'खर संसारखौ नागारनानै दिनै जिउ खोमानो गोनां जादों। दा जोंनि लाइमोनफोरा बांसिनै ड्राग्सआव दिनैहाय जानानै ड्राग्स नांनानै दिनै जोंनि लाइमोनफ्रा बे समाजनिफ्राय दिनै आनज्रायलांनो गोनां जादों। दा जोङो बेफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै लुगैया। जोङो मोनसे गोग्गो समाज आरो जौगानाय मोनसे जोङो दिनै लुगैयो। दा बेनि थाखायनो दिनै बे हाबाफारिखौ जोङो लानानै जोङो फोरमायनाय जादों। बेवहाय गोबां फरायसाफोर दिनै बाहागो लादों। दा बेनि गेजेरजों जों मोनसे मेसेज होनो नागिरदों, जोङो समाजावहाय बिदि ड्राग्सजों लोगोसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस हाबाफारि लानाय जायफोर दिनै बिथांमोना दिनै बेफोरखौ खामानिखौ मावो, लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय, लोगोसे हिउमेन ट्राफिकिं, दा बेफोरनिफ्राय मुक्त मोननो थाखाय जोङो साफ्रोमबो जोंनि फरायसाफ्रा बेवहाय रेलियाव बाहागो लादों। दा जोङो बेखौनो हुमखि होगोन जाय बिथांमोना दिनै ड्राग्स फाननानै जोंनि समाज थासारिखौ गुबुंले खालामफैयो, जोंनि ओनसोलखौ गुबुंले खालामफैयो, बिथांमोना बेनिफ्राय जानगाराव थानांगौ। जाय बेफार फालांगि खालामग्रा बिथांमोना जानगाराव थानांगौ। लोगोसे ड्राग्सखौ दिनै नागारनानै जोंनि लाइमोनफ्रा मोजां मोनसे ट्रेकजों, मोनसे लामाजों फैफिननानै न'खरजों लोगोसे गावनि जे लाइफ दानाय बेवहाय बयबो बाहागो लानांगौ आरो गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो लानांगौ। बर' लाइमोनफ्रा दिनैहाय जों नुनो मोन्दों ड्राग्सखौ दिनै जाय बिथांमोना बाहायदों, इउज खालामदों, बिथांमोनहा दिनैहाय बिथांमोननि न'खराथ' मोनसे बिशृंखला जानायखौ जों नुनो मोन्दों। लोगोसे जाय ड्राग्स इउज बाहायो बिथांमोना मेन्टेलि बिथांमोना डेड जायो। बिथांमोना मानसि हिसाबै एसे हिउमेन हिसाबै दिनै थांनानै थायोबाबो बिथांमोना दिनै बिथांमोननि मेन्टेल, बिथांमोननि मेलेम जेबो खामानि मावनो हाया। जायनि जाहोनाव बिथांमोना एनि टाइम एनि काइन्ड समाव बिथांमोना ड्राग्स लायोबा बायदि बायदि हाबाफारि, बायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिस हाबाफारिखौबो मावनायखौ जों नुदों। दा जोंनि बर' लाइमोनफोरखौ जों बेखौनो खावलायदों, जाय लाइमोनफ्रा दिनैहाय बे हाबाफारिखौ जाय लाइमोनफ्रा दिनै बेजों दिनै नांफबनानै दङ बा बेजों दिनैहाय ड्राग्सजों दिनै बिथांमोना रिलेटेड जानानै दङ, बिथांमोना जानगाराव थानांगौ। जों बर'फोरखौ नुदों, लाइमोनफोरखौ नुदों, गोबां समाव दङ जोंनि गार्जेन बिथांमोना जोंनि अफिसाव फैनानै जोंखौ रायज्लायफैयो, बिथांमोना जोंनो हगारनानै होफैयो। जिहेथु बिथांमोना दिनैहाय न'खरनि मोनसे मोजां थासारिखौ लुगैनानै दिनै न'खरनि बिगोमा बिथांमोना दिनै फैनानै जोंजों रायज्लायफैयो, जिहेथु गावनि गथ' गथायफोरखौ मोनसे मोजां लामाजों लाबोनायनि थाखाय। दा जोङो बेफोर हाबाफारि थासारिफोरखौ नुनानै जोंनि दिनैहाय बे समाजनिफ्राय गैया खालायनो थाखाय बा ओनसोलखौ जोङो गोजोन मोनसे थासारि लाबोनांगौबा जोंनि लाइमोनफोरा दिनै बेवहाय बे जानायनिफ्राय जानगाराव थानांगोन आरो जोंनि ओनसोलखौ जोङो मोजां मोनसे लानानै फैनांगौबा मोनसे जोंनि सरकारा जिहेतु जेबादि इनिशिएटिभ लानांगौ बे हाबाफारिखौबो लालांबाय थानांगोन। जों नुनो मोन्दों गोबां समावहाय माने गभर्नमेन्ट साइडनिफ्राय माखासे
मेला फाथिनो थाखाय बा बायदि बायदि होनो थाखाय बिथांमोनहा फुजानि नामाव बा गुबुन गुबुन बिथिंनि नामाव दिनै बिथांमोनहा मेला फाथि होयो बे मेलाजों लोगोसे गोबां बाहाय माने जुवा होनाय बायदि बायदिफोरखौबो जों नुबोदों दा बैफोरखौ जोङो दिनै गैया खालायनांगौबा जोंनि गभर्नमेन्ट साइडनिफ्रायबो दिनैहाय स्टेप लानांगोन जिहेतु डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय गोबाव समनि सिगाङावहाय बिथाङा चिफ मिनिस्टार जाखांनायनि उनाव आसामावहाय ड्राग्सनि फ्राय मुक्त जानांगौ होननानै आसामखौ डिक्लेयार खालायनानै होबाय जिहेतु दा दिनै मेला जुवा जानायजों लोगोसे गोबां जोंनि लाइमोनफ्रा बाहाय बाहागो लानानै दिनैहाय माने एन्टि ससियेल एक्टिभिटिस बायदि एलकहल लानायनि गेजेरजों बायदि खामानिफोर मावनायखौ जों नुनो मोन्दों दा ओंखायनो दिनै जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे मोजां ट्रेकजों लाबोनांगौबा जोंनि गभर्नमेन्ट साइडआवबो गोबां हाबाफारि मावनांगौ दङ जाय गभर्नमेन्टआ दिनैहाय आसाम आरो जोंनि काउन्सिलाहाय बिथांमोननि जाय गभर्नमेन्ट सालायबाय थादों बिथांमोना दिनै बिबान थाबाय जिहेतु मोजां मोनसे लाइमोनफोरखौ लानानै फैनो हायाबा इयुनावहाय जोंनि ओनसोलनि समाज थासारि बिथिङा दिनै माबायदि जालांगोन आरो जेनेरेसना जोंना माबायदि जालांगोन दा बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि गभर्नमेन्टनिफ्रायबो माखासे हाबाफारि मावनांगौ दङ दा बे हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो खामानिखौ मावबोदों दा जोंनो मोनसे गोग्गो समाज नांगौ थासारि नांगौ जिहेतु जोंनिफ्राय नैबे ड्राग्सआ गैया जालांनो हायो हिउमेन ट्राफिकिंआ जोंनिफ्राय मोनसे गैया जालांनो हायो चाइल्ड मेरिजआ जोंनिफ्राय गैया जालांनो हायो दा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि जे बिथा खालायनानै बेखौ हाबाफारिखौ मावबाय थादों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज আৰু আপছুৰ নিমন্ত্ৰণ মৰ্মে মই ইয়াত অংশ ল'বলৈ পাই যথেষ্ট আনন্দিত হৈছোঁ কাৰণ আজিৰ যিটো এই প্ৰগ্ৰেম এণ্টি ড্ৰাগছ ৰেলী ইয়াত এটা সমাজৰ বাবে ইয়াৰ যথেষ্ট গুৰুত্ব আছে আমাৰ সমাজৰ পৰা ড্ৰাগছ এডিকশ্যনৰ দৰে আমি সমস্যাসমূহ কিদৰে নিৰ্মূল কৰিব পাৰোঁ তাৰ বাবে আমি সকলোৱে কাম কৰিব লাগিব একেলগে আৰু মই ইয়াত উপস্থিত থাকি দেখা পাইছোঁ যে এই ৰেলীটোৰ জৰিয়তে এই এডিকশ্যন নিৰ্মূল কৰাৰ বাবে যি মেছেজ আছে এই মেছেজটো আমি সমাজৰ মাজত সোমোৱাই দিব পাৰিম ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ অংশগ্ৰহণ দেখিও মই ভাল পাইছোঁ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে আমাৰ ভৱিষ্যতটো নিৰ্ণয় কৰিব তেওঁলোকৰ এই ধৰণৰ পাৰ্টিচিপেশ্যনৰ জৰিয়তে আমি সমাজত এই ধৰণৰ যি সামাজিক ইল আছে বা বেয়া যিসমূহ দিশ আছে এইখিনি আমি আঁতৰ কৰিবৰ বাবে এই ধৰণে চেষ্টা কৰি যাম আৰু একেলগে কাম কৰি যাম